हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि बावगार रब' चेनेलाव भिडिअ नायगिरि गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै आं गामियाव बाथौ आर'ज खन्नो थांनो ओंखारदों। बेबायदिनो जोंना बैसागु बोथोराव बोसोरफ्रोमबो रायजोफोरा ज' ओंखारलायनानै न'खर न'खर बाथौ आर'ज खनलायलायो। दायो आं बाथौ आर'ज खन्नायाव थांनो ओंखारबाय। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायफालांबाय थादो। बिदिब्ला भिडिअखौ नै आं थाबायबोगासिनो दङ लामा लामा। बेनो लोगोफोर जोंना गामिया लामाया फाइनालि मोनफैबाय। नै लामा फैगासिनो दं आर'ज खनग्राया। नै लोगोफोर जोंना दौरि गाहाय बियो। नै बे जाबाय मा होनोमोन बेखौ देवसि ना देवसि। दासो बावनाय थिनाय खालामबाय दं। हास्लाबाखै नै